Halo लोगोफोर खुलुमबाय आसा खालामबाय मोजाङैनो दं ना दाख्लैबो फुजाबोन आरो दुर्गा फुजा खालि जों बुंबाय फुजा नायनो थांनिथ' होनना सिगाङावनो आं बुंबाय दिनै अमा बेदर जाया दे होनना लोगो खासे अमा बेदर लाबोना फै गाबाव अमा बेदरफोर मोनजाबा जोंफोरा मोजां नाङो आरो थ' फुजाबाबो अमा बेदरखाय जाना लाबाय जानानै इनि उनाव फुजा नायनो थांबाय आं बुंखादोंमोन आरो बाइकआव गाखोनायनि सिगाङावनो ध्यान होनानै ध्यान होआलासिनो गाखोनानै सेनावनो हाबबाय हिया हाबनानै हियानो जबाय मागोदै जगोन नैलै मा गोदै मोखौ जानाय गोदै जिदो आरो जिबा दा इखौनो ब्लाउस बनायनो एमान ध्यान होनानै उथियो गारियाव जबाथाय आङो एसे मोजां ध्यान होनानै गाखोयो थेवबाबो नोंनो खामदो इनो आं नङा अमा बेदर सं जानि अमा बेदर सं फुजा नायनो थाङा होनना बुंनाय आरो दसेनो आरो फुजा नायनो थाङिथ' होनना बुंलायनानै उनाव आरो जोंबाथ' लिंबा मोजांसो मोनखायो फुजा नायनो लिंबा आरो सोर थाङा होननानै बुंगोन दे जों थांबाय थांनानै इयो कारनामा जाबाय आंदो दुखु नाङाखै बेथ' गाहाम सोमोन्दो आंसो दुखु नांदो दा मानोना इमान 600 टाका ना 500 टाका होनानै उरना गांसे लाना फै एक हप्ता जाबायमोन आरो एक हप्तानि उनावनो इनै दाख्लै अमा बेदर जाना फुजा नायनो थांखालि हाबना बाय जिनायनि बाय दुखु गोदै खिथिफ्लादो खिन्थु सिं सिं बिराद गाहाम नांदो बियो बेलेग मोनलायगोन होमबासो आंनि भुल आरो बि हाबनाया आंनि भुल नामा नाय माने एमान खिथावना हाबदो नायसन नै बियाबो नुफ्लांनाय खायसो नै इ माने इनिया दा धान्दाया ब्लाउज सिलायनो थांनाय ब्लाउज थ' ब्लाउज सिलायनो कारने डिजाइन नायगासिनो आरो मा डिजाइन ओंखारदों मायबानि सिख्रि बायदि ओंखारदो लथा बायदिबो ओंखारदो ओमफ्राय आरो माबा नै साथा बायदिबो ओंखारदो साथा बायदि दा मा मोनसेखौ सिलायगोन आङो क्लिक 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 होगोन आङो माय सला नांगौ मायबा नांगौबासो हिनजावफोरा माखादे अनफ्लायोबा सैथार मा होनना बुङो रायजोफोर अमा बेदर जानानै बा बेदर जानानै फुजा नायनो थांनाङा नैबे बा एसे गोलाव गोलाव ना नैबे रुबि खानाया इयो ओरै बिरनानो ग्रोब हामना थायो बेले हामना थाहैनानै फ्रा होलांबाय के दखान मोनबाय गोजानाव फिसा के दखान थां नोङो है ना नै खाथियाव गस्ला सिलायनाया ब्लाउज सिलायनाया नै खाथियाव थांबा दा बुरैयानो सिलायनो रोङानो बे खोथि बायदि लथा बायदिखो ओमफ्राय आरो सिख्रि बायदिखो लेट जानांगौ थांबायना मति जागोन नोङो सा लोंना नै माखासे लानानै जि नावमानखो होबाय माने साखोनो नुलिया दा नै दैसाया बिराद खद जादों आरो जि गोजांनाय जाबाय नैयाव जा गोजांनाय जाबाय जायाखैबा थान्दा जाबायसो बावबो हरनि मा जानो आरो बुंखादा हराव मा संनांगो हरनि दा भिन्दि लाबोनायदोंमोन मियानि भिन्दियाथ' सेवगोनसो थ' भिन्दिदो दालिदो पिस्ला एकदम गाबोन उदैया साफा जागोन भिन्दिदो दालिदो इनि उनाव अमा बेदर नङा दाउ बयलार लाबोनायखौ जानि दा साहा लोंखांनाय नोंनो आरो भिन्दिदो दालिदो नांगौबा दहाय साननि अनला खारै सानैखौसो जागोन आरो साननि अनला खारैबो दङ इखे माखासे दंखायोना दालिदो दा सङाबाबो जागोन गाबोन सङाबाबो जागोन मा खालामबाय थादों नों मानसिया एसे रुं रां आच्छा दे मा खालामदो सामब्राम फानलु हाइजें मस्ला बेदर जागोन दा थ' साहा लोंखांबाय एबार बेदर जानोसै दे थप बनाय बेदरा थप बनाय खामानियानो गैलिया आंनिया नैलै खामानियानो गैलिया माने खामानियानो जोबलिया आंनिया लो बंद कर दिया बोलता है शादी का जो लड्डू खाया वो भी पछताया जो ना खाया वो भी पछताया है ना बोरिया जाबाय बोरिया फिटिंग जाबाय सुपर हिट हो गया ना आप खुश है ना देखो वाह बोरिया जाबाय यो मायाव लगायो माथि लगायो इखो लाना नै क्लिप दंलायगासिनो नैयाव
नैखो ओरैहाय थानो हायो आरो बाहाय थाबा नैथिबो नै क्लिप दङ एसे बेगाथ' सेना जना दंमोन माबायदि जरायनांगौ आं खिथिबाय नैले भितराव आरो स्टिलनि क्लिप दङ लिप्स दङ आरो लिप्सआव सेनखौ जेबायदि हुक दङ हुकदो हायथानांगौ बिथिबो नै जेबायदि हुकदो हायथाबाय मोननै साइडथिबो एकदम भितराव जागा बहुत खालि दङ आरो फुल खालि थ' बेयाव मबाइलबो लाजायो फैसाबो लाजायो आरो देलायनाय जिनिसफोरबो लाजायो थ' एसे नुनायाव बाय मोजां नुयो आरो नुनायाव एसे मोजां नुयो आरो लाबा ओइ जाबाय बेगा फामनाय जाबाय मोनबाय बेदरा हा बेदर मोनबाय मोनबाय बेदरा यस नै गोथाव अरे यार टेस्ट खालामनो कारने होग्रोना संखाबाय आरो एसे गोबाव जाबाय नेनानै बारायलायलाङो खुदै रानथा जुबाय ना मोनो एबे मा इबे अनला खारै अनला खारै नैबे आफाम नैबे बेदर नैबे गाखेर गाखेर ना आंनो बेदरा लाफाय जल्दी लाफाय दि बारा जाफ्लांसिना लागोन दा उदै आंनो बिराद देरबाय उदैया नैया एरै खिथिबा नुवा खाख्लिं खिथि गोसोमसो लागामनाय नुवा आरो नै उदैया बेटा बाबा जानि बेटा एकदम गेम गेलेगासिनो थायो दैजो फरायो बिमादो फरायनानै गेम गेलेबाय थालायबाय नै लिदा मा लाबबाय नोंखाय नै क्या है चिकेन टेस्ट खामनि बरिया खद जादों ना मोदोमनाय मथे दा खद बायदि नांदो थिगैनो दङ ओके फैंटास्टिक बेटा नसन जुस बेटा नसन जानि बेटा एको जाया चिकेन बिकान जाया ओंखामल' जायो बाय एसे दालिफोर दो मिर्ची ले मिर्ची नहीं खाना मिर्ची चाहिए था ये बस बेदरफोरनि हाँ बनाएंगे बेटा बेटा बेदरफोरनि जुस लो जाइए बाकी एको जानना मैं अभी So yummy guys जायफ्रा फेमिलि लाखियाखै फेमिलि लाखिबिदि माने गोथाव ओंखाम न'आव मोनजायो गोथाव माने न'नि संनाय मोनजागोन आरो न'नि मानसि संनाय मानसिया खायफा मानसिया आरो जायफ्रा हाबा जायाखै गावनि बिमा बिफाफोरखौ लाखि लोगोआव माने बिमाया गोथाव संनांगोन जोंनि आइयाबो गोथाव संना होयो आइ मुवा जोंबो थाफाया न'आवनो थायो बिसोर न'आव थाना गाहाम मोनो थ' लिंबाबो थाया क्वार्टारफोराव गाहाम मोना टाउनाव एसेबां न' सिङाव थाबाय थानो गामिखौनो गाहाम मोनो हरनो मोना ना सुपार बोलो दा आते रो बेटा क्या कर रहा है नोंनि हाराखौ हमनानै जा साम'सो जानो एसे मा खनसेनोसै Eso buah mau. Sang buah dah. Onjun sih dia konde nampak garjana. Gelene kan menalip. Masih bikinnya menjaga nomba. Tuh, kugani bre bargona ada gelene busu ke karena nggak zanang konane. Kugani bre bargona
गोलैनाय बुस्थुखौ जायाबा भाग्यआ खारोनो खिन्थु बिखौ साननानै लेथ्रा जागाव गोलैनाय बुस्थुखौ जाना दे लोगोफोर जेनेबा जों ओंखाम जानोसै ओंखाम जानाय खिथि आं दहायनो बुंखाबाय जोंनि ओंखाम जानाय बहुत खतरनाक टिफिन बिफिन कुकार सब कुछ लानानै जायो एकदम लेलेंटाक तो एसे ओंखाम जाग्रोनि बेनि उनाव बाय बाय लेलेंटाक बाय बाय नङा ओंखाम जाग्रोनि बेनि उनाव दा एसे नुजालायगोन ओंखाम जाग्रोनि ओंखाम जानायनि उनाव नुजालायनो केक खालामखादो आरो